खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुर्गा फुजानि रंजा बाजा थासारिनि गेजेरावनो पुलिसनि गाग्लोबनायाव सासे लाइमोना पुलिस थानायाव जिउ खोमानो गोनां जादों धुबरी पुलिसनि गाग्लोबनायाव मनोहर रायआ जिउ खोमानो गोनां जादों मनोहर रायआ धुबरीनि तामारहाटनि थागिबिमोन मनोहर रायआ गावनि सानैसो लोगोजों थिकादार हाबिबुल शेखनि न'आव थांनायनि उनावनो बेफोर जाथाया जानो मोन्दों गासै जाथायखौ लानानै आक्रासुनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मनोहर राय आरो बिथांजों लोगोआव सानैसोआ थिकादार हाबिबुल शेखनि सिङाव खामानि मावोमोन आरो दुर्गा फुजानि थाखाय हाबिबुल शेखनिफ्राय मोननो गोनां रांखौ बिनो थाखाय बिथांनि न'आव थांदोंमोन नाथाय बिथांनि न'आव थांनायनि उनावनो हाबिबुल शेखनि बिफाया पुलिसनो फन हरनानै गाग्लोबफैनायनि अजद होदों बेनि उनावनो असि कपिल बरानि दैदेननायाव मनोहर राय आरो बिथांजों लोगोआव फैफानाय सानैसोखौ हमनानै पुलिस थानायाव लानानै थांदों आरो बिथांमोननि सायाव गाज्रि गाग्लोबनाय जाथाय जादों जायजों मनोहर रायआ जिउ खोमानो गोनां जादों जायनाखि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गुबै थागिबिफोरनि जानानै खामानि मावगोन आरो आसामनि गुबै थागिबिफोरजों गसंफागोन होननानै बुंथिबोदों नाथाय हाबिबुल शेखआ आसामनि गुबै थागिबि नङा आरो बेबायदि सुबुंनि खेबसे बुंहरनायावनो असिया माबोरै आसामनि गुबै थागिबिफोरनि सायाव हाराहास्ति खालामनो खाबु मोनखो होननानै सोंथि खालामो आक्रासुनिफ्राय बे जाथायनि सायाव बिजिरनाय नांगौ होननानैबो गोख्रोङै दाबि खालामो फोरमायथिनो गोनांदि बे समाव असि कपिल बराखौबो रिजार्भ क्लसआव दोननाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों फिलिपिन्सआव गोख्रों बांग्रिं मावदों 6.9 मेगनिटिउडनि गोख्रों बांग्रिं मावदों जायजों सा 69 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 150नि बांसिना जोखोम जानो गोनां जादों रैखा खालामनाय हाबाखौ दासिमबो मावगासिनो दङ बायग्रुबनाय बिल्डिंनि सिंनिफ्राय गोथै देहाफोरखौ आरो जायफोर सुबुंफ्रा दासिमबो थांनानै दङ बिथांमोनखौ रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दङ गोख्रों बांग्रिं मावनायजों न' बां चार्च पाब्लिक प्रपार्टी लामा दालां बायदिफ्रा बायग्रुबजोबदों फिलिपिन्सनि सेबु प्रभिन्सआव जादों बे गिख्रंथाव बांग्रिङा आरो बेनि एपिसेन्टारा सेबु प्रभिन्सनिनो बग' होननाय टाउननि 19 किल'मिटार गोजानाव फोरमायथिनो गोनांदि बेनि सप्तासेसो सिगांबो गोबां बारहुंखा आरो दैबाना जादोंमोन फिलिपिन्सआव जायजों गोबां खहा जादोंमोन दा फिन आरोबाव 6.9 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदों जायजों सा 69 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो दासिम सा 150नि बांसिना जोखोम जादों नोंसिनाव खुगा दंब्ला जोंनावबो खुगा दं नोंसिनाव आखाइ दंब्ला जोंनावबो आखाइ दं आथिं दं नोंथांनि न'आवबो गाग्लोबनो हानायनि गोहो दं जोंनाव बे खोथाखौ बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया मुसलपुराव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खुद्रिनाय दिन्थिदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फोरोंलांनाय बायदियैनो समाजखान्थि रांखान्थि आरो राजखान्थि मोनथायनि सायाव एबसुआ जुजिदों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि खामानिखौ मावबोदों दिल्लीयाव बड'फानि मुसुखा बानायदों लामा गायसनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान बेबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेजेरजों जों मान मर्यादाखौ मोननो हादों होननानै बुंथियो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा लोगोसे बुंथिबावदि बड'फानि मुर्ति बुख्लानानै एबसुखौ सांग्रां खालामदोंब्ला बर' हारिखौनो सांग्रां खालामनाय जादों जाय एबसुखौ दसिदों आरो एबसुनि आफादगिरिखौ दसिदों बेजों बर' हारिखौनो दसिनाय जादों होननानैबो बुंथियो आरो बेबायदियै आइनि बेरेखा सुबुंखौ थुलुंगा होनाय जादों होननानैबो बुंथियो ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा बायदि खोथा बुंनायनि थाखायनो दिनै बेबायदि जानो मोन्दों होननानैबो बुंथियो बिथाङा नोंसिनियाव खुगा दंब्ला जोंनियावबो खुगा दं नोंसिनियाव आथिं आखाइ दंब्ला जोंनियावबो दङ नोंथांमोननि न'आव थांनानै गाग्लोबहैनो हानायनि गोहोआ जोंनावबो दङ नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ मानिनानै जों बेबायदि खालामनाय नङा होननानै बुंथियो खोरोमदाव औवारिया एबसुखौ दुसिनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लानाय बेफोरबायदि खालामग्रा सुबुंखौ सिदा खालामनाय आरो फोजोबस्रांलांनायनि खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगोन होननानै बुंथियो खोरोमदाव औवारिया एबसुआ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलजों थाफानानै थोंजोङै खामानि मावनायखौ लानानै बिपिएफनि एमएलए आरो दानि एमसिएलए रबिराम नार्जारिनि बेसेन गोसा बोसोन बिथाङा एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मा बोसोन होनो नाजादों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय बिथाङा बुंथिदों दि राजखान्थियाव जेननाय आरो देरहानाय थायो दा इउपिपिएलआ जेननो गोनां जाबाय आरो एबसुआ इउपिपिएलजों थाफानानै खामानि मावनाय लेखायै एबसुआबो जेननो गोनां जाबाय नाथाय जुदि एबसुआ जेननानै भुगिनानै थानो गोनां जायोब्ला हारि दानायनि खामानिखौ माबोरैहाय मावगोन दा गुबुन गुबुन दोलो आफाद राजखान्थि दोलोआव थानाय रायजो राजाया
बिथांमोनखौ गोरलैयै नाजावनो साहस खालामनाय नंला बे खोथाखौ बुंथियो एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि इउपिपिएलआव थानाय बर'फोरखौल' एबसुआ लाफानानै हारि दानायनि खामानिखौ मावनो हाया बिपिएफआव थानाय बर'फोरखौबो लोगोआव लाफानानै खामानिखौ मावनो नांगोन बबेबा राजखान्थि दोलोआव थाफानानै खामानि मावोबा बै गुबुन दोलोनि बर'फोरखौ हारि दानायाव नाङा होननानै अट'मेटिकेलि बुंनाय जायो होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे एबसुखौ राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो रबिराम नार्जारी बिथाङा राजखान्थिया मोनसे कन्ट्रभार्सियेल बा सावरायजानायाव गोग्लैबाय थानाय आरो डिसपिउटेड बा गावस्रा गावस्रि जाग्रा आयदा बेनिखायनो जायफोर राजखान्थियाव थाफागोन बिथांमोनहाबो सावरायजानाय आरो गावस्रा गावस्रि आयदायाव हाबफागोन नाथाय एबसु आरो बर' थुनलाइ आफाद बर'नि आगोमा हारिनि आफादा राजखान्थियाव थानानै खामानि मावनाया मोजां बा गुनि थांखि नङा होननानैबो बुंथियो एमएलए आरो एमसिएलए बिथाङा आरो बेबायदि खालामनायजों बड'फानि बर' हारिखौ खौसे खालामनायनि मोन्थोरा गाज्रियै खहा जागोन होननानैबो बुंथियो बेनिखायनो राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानानै राजखान्थिखौ राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनो एंगारनानै हो आरो एबसुआ हारिनि खामानि माव नाथाय बबेबा राजखान्थि दोलोजों थानानै खामानि मावनाया गाहाम नङा होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिसिनि रिजाल्ट फोसावखांनायनि साननैसो उनावनो आन्दलन खालामफिननो थाखाय दिपेन बर' बिथाङा थांखि फोसावनायनि सायावबो रबिराम नार्जारी बिथाङा बुंथियोदि आन्दलनखौ हाखु दाखु खालामोब्ला रायजो राजानि मदद मोननाय नङा पलिसिया गोरोन्थि जायोब्ला रायजो राजाया मदद होनाय नङा आरो रायजो राजानि मदद गैयालासे एबसुआ सोमावसारनायाव जाफुंसार जानो हानाय नङा गोदान सरकारखौ खामानि मावनो थाखाय माखासे समय हो जुदि गोदान सरकारा बिटिआर गोरोबथानि बबेबा दफाया खालामजानांगौब्लाबो खालामाखैब्ला सरकारखौ गोसोखांहोफिननो थाखाय धर्नाखौ उननि समाव लानो हागोन होननानै बुंथियो एमएलए बिथाङा जुबिन गार्ग थैनाय केसआव शामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव कामरुपनि चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटनि कर्टआव दैथायहरनाय जाबाय दा एसआइटिआ 14 साननि जुडिशियेल कास्टडियाव लादों बिथांमोनखौ 2 अक्ट'बरनि सिगांनो गुवाहाटीआव थानाय सिआइडि अफिसनि सिगाङाव नुजाथिफैनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथोन होदोंमोन बेनि उनावनो शामकानु महन्तखौ दिल्लीनिफ्राय एरेस्ट खालामनो हादों सिंगापुराव थाखोमानानै दंमोन शामकानु महन्तआ बेनि उनाव सिंगापुरनिफ्राय दिल्ली फारसे फैनायाव दिल्ली एयारपर्टआवनो एसआइटिआ एरेस्ट खालामनो हादों ओजोंहाय गुरगावनि मोनसे बिल्डिंनिफ्राय सिद्धार्थ शर्माखौबो एरेस्ट खालामनो हादों दा सानैखौ 14 साननि जुडिशियेल कास्टडियाव लानाय जाबाय ओजोंहाय जुबिन गार्गनि थैनायनि उनाव 13 साननि उनाव मांगलिक हाबाफारि लादों जरहाटआव मैयानि सानाव मांगलिक हाबाफारिखौ लानाय जादों जेराव जरहाटनि गोबां रोजा रोजा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनायजों लोगोसे जुबिन गार्गनि अनजालि बिसि गरिमा गार्गजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोर सर्बानन्द सनवाल आरो आसामनि मन्थ्रिफोराबो बेयाव बाहागो लादों जायनाखि जरहाटआव जुबिन गार्गनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनो थाखाय जरहाटनि रोजा रोजा रायजो राजाफ्रा गोबां दाबि खालामदोंमोन नाथाय जरहाट फारसे लाबोनाय जायाखै बेखौ लानानैबो गरिमा गार्गजों लोगोसे नखरनिफ्राय जरहाटनि रायजो राजाफोरनिसिम निमाहा बियो माखासे उसुबिदा थानायनि थाखायनो जरहाटआव जोबथा बिदाय खालामनो थाखाय जुबिन गार्गनि गोथै देहाखौ लानानै फैनाय जायाखै बेनि थाखाय रायजो राजानिसिम निमाहा बियो गरिमा गार्ग बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ गेदेर देरहासार खालामनो हानायखौ लानानै बिपिएफनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों एमपि दिलीप सैखिया बिथाङा राजखान्थियाव मोनसे दिगथिंल' गेदेर देरहानाय बा फारसेथिंल' गेदेर देरहानाय बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहानाय बेबायदिखौ राजखान्थियाव खम नुनो मोननाय जायो होननानै बुंथियो एमपि दिलीप सैखिया बिथाङा सिं जि दोहौ जादों बेखौ बिजेपि आरो इउपिपिएलआ हमनोनो हायाखैमोन होननानै बुंथियो एमपि बिथाङा बेनि अनगायैबो बिटिसिनि रायजो राजाया बिपिएफखौ मदद होदों फोथायदों जायनि थाखाय बिपिएफ दोलोआ देरहासार जानो हादों होननानैबो बुंथियो जायनाखि बिजेपिनि मासिया बिटिसि बिसायख'थियाव खम जादों बेबायदियावबो बुंथियो दि क'क्राझाराव बिजेपिया मोनसेबो मासियाव देरहासार जानो हायाखै अरुप कुमार देआ जेननो गोनां जादों बिजनियाव मोननै मासियाव बिजेपिनि बिजाथिया खम भटजों जेननो गोनां जादों बाक्सायावबो मोननै सिटआव बिजेपिनिया खम भटजों जेननो गोनां जादों होननानै बुंथियो बिजेपिनि मासिया खम जादोंब्लाबो नाथाय भटआ बांदों 9% भटआ बांदों होननानैबो बुंथियो एमपि दिलीप सैखिया बिथाङा फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थिया गुबुन गुबुन होननानैबो बुंथियो बिटिसि बिसायख'थियाव सिमा बारायनाय हानि पाट्टा होनाय सोरखारनि खामानि मावनाय आरो ओनसोलनि माखासे आयदाफ्रा जायगा मोननो हादों होननानैबो बुंथियो बिथाङा दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों